आब' रिया ब्रह्मनियाव सिखाव हाबदों रायजोफोर गिनायानो गैला स्टेटासाव नुनानै आब'खौ बुंहरबाय आं डाइरेक्ट भिडिअ हरलाय आब' माबायदि हाबदों गिनायानो गैया बर'बो थाफागोन बाव बांगाल दाख्लै जौ दखानावबो सिगारेट खब्रै ना खब्बाल' लांदोंदां ओमफ्राय फैसा खुस्रा खुस्रि लांबाय जौ मोनसे लाङाखै बेबायदि चार्टारखौनो एखावनानै आरो दाख्लै नै थुब्लावनि स्कुटि खावबाय आरो अबेबा नाजागासिनो दङ आरो बै मोनसे चेनेलावथ' नोंथांमोना नायोब्ला डेन्जार भिडिअ नुगोन रागा जोंफेरै मानसियाबो रागा जोंफ्लांलायलांगोन दा सिखाव माबायदि हाबमारदों गिनाय गैला आं नैबे CCTV फुटेजखौ नोंथांमोननो होनानै होनि आरो नायलांबानो जाबाय नै जोंनि सिखाव हाबनाया नैबे न'आव हाबदों माने जों थाग्रायाव हाबासै आरो नैबे न' फिसायाव हाबदों ओमफ्राय नै फिसा न' लुगासिनो नालाय बे नैबेजोंनो गाखोबाय आरो जोंनावहाय बेयाव गाखोनानै नैबे बै हन बे लामा फिसाजों थांबाय आरो खिरखिजों हाबबाय बेजों आसरित साहस नै सासेया फैग्रोबाय बेलायथो सानैयाबो माने बिसिनि न' लुबायना ओंखायनो सुबिदा जाबाय आरो गाखोनो लासै जेनेबा नर्मेल मानसिफोर बायदि फैबाय आरो बिसोरो जाने गाखोग्रा नागिरगासिनो ब्रा बिसोरो बेलाय बे न' लुदों नालाय दा बिसिनाव मोनबायना बिसोरो बे न' बिगुमानि CC केमेराखौबो नायनो होनांगौ बिसिनावबोथ' दंखायो नालाय ना गैया होमबा डक्टिम आसेना केमेरा आसेना ताते ओंखायनोथ' बेखौ नायनो होनांगौ बिसिनिखौबो होमबा बिसिनिफ्राय मोखांखौ नुगोन ना गाखोबाय सानै सिखावाबो बेनावबो सानैयानो जागौमोन सासे मानसि नायग्रा थाबाय बे औ ओमफ्राय बिदिनो 13 मिनिटसो थादों आरो सिङावहाय औ नायबाय मा दं मा गैया ओमफ्राय बे उन्दैनावथ' बे उन्दुग्रायावहाय जेबो गैखायामोन नालाय मबाइलखौ लानानै थांबाय बिसोरो ओमफ्राय सेकबुक दंमोन नंगौमानि ओमफ्राय बेफोरखौ बोखा लानानै नायजोबदोंनो माबायदि साहस जोंनावनो नायलाय जेरावबो केमेरा थानायावनो माने बिसा न' लुनानै औ बिसा न' लुनानै एसे इजि जादों दानि जेनेबा नांजाबथारबायना न'आबो न' लुनाया औ ओमफ्राय दा बेजोंनो ओमफ्राय बिसिनि औ गाखोनो मोजां जाबाय बिसिनि सिरिखौनो लायनानै गाखोदों ओमफ्राय जे न' लुदों बे न' बिगुमानि जे सिमेन्ट दोनोना बे रुमखौ बेखौबो नायग्रोदोंमोन बिसोरो ओमफ्राय बिनि उनाव जेबो गैया नंखाबाय बे सिमेन्ट नुबायना ओमफ्राय बेहाय ओइले गाखोबाय खिरखिजोंनो हाबदों रानि जनानाव हाबनाय जेरोखोम खुगायावहाय खाथेदों बेनो औ एखे आयु माबायदि साहस नुबायना सानैबो ओंखारबाय नै सासेया आयु माबायदि साहस नुबायना सानैबो ओंखारबाय नै सासेया औ नै नायलाय जनामोनाव हाबनायानो सेमखा बेलाय खुगा खाथेनायाबो एखे ओमफ्राय नै सासे र' बेलायथो नैबेहा खारलायलायबावबाय